ओरैबायदि कमेन्ट लिरना हरदों सोरबा बायदिया। खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोसो गोरबोजों गासैखौबो खुलुमहरबाय। नोंथांमोना आंनि फंनैसो बुंनायखौ खोनासंलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आङो सोरनि सायाव बुंनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबायना, खोनासंलांबानो जाबाय। आङो दाख्लैबावै आमाइसो टाइगारखौ फंनैसो बुंदोंमोन आरोना लोगोफोर, फंनैसो आं जावहरदोंमोन आरोना। बेयाव ओरैबायदि कमेन्ट फैदों होनबा लोगोफोर, आङो बे कमेन्टनि सायाव फंनैसो बुंनो नागिरदों आरोना, खोनासंलांबाय थाबानो जाबाय। ओरैबायदि कमेन्ट लिरना हरदों सोरबा बायदिया, मोजांबो लिरना हरदों गाज्रिबो लिरना हरदों। आं जेबो मोनाखै, जोबोद मोजां मोनदों। नोंथांमोना मोजांबो लिरदों गाज्रिबो लिरदों, आं जोबोद मोजां मोनदों। बिदिनो आंखौ मोजांबाबो गाज्रिबाबो लिरै लिरै नोंसोरो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आं बेखौनो खर' गंग्लायनानै नोंसोरखौ खुलुमहरबाय। आङो दाख्लै फंनैसो आमाइखौ रायनायाव ओरैबायदि सोरबा बायदिया दुखु मोनदों, सोरबा बायदिया मोजां मोनदों, सोरबा बायदिया बिराद रागाबो जोंदों, नङा होमबा लोगोफोर? जेबो नङा, आंनानो जुदि गोरोन्थिफोर जादोंबा आं साफ्रोमनावबो निमाहा बिबाय, आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननि थाखाय। आं मिथिगौ दे मोजां मानसिजोंबो लोगो दं, गाज्रि मानसिजोंबो लोगो दं, साफ्रोमजोंबो लोगो दं। मोजां मानसिजोंल' जे गाज्रि गैया बेबो नङा, मोजां मानसिजों जे बयबो लोगो दं बेबो नङा, बेखौ आं मिथिखागौ। ससियेल मिडियायाव ओंखारदोंबा मोजां गाज्रिया साफ्रोमखौबो लोगो मोनो। आं बुङो जे गामि दरसेयानो गियासटि मोनसे दाना थानायानो बिजों नायलायनो हाया, सैलायलाया। आरो बे ससियेल मिडियायाव सारा बुहुम गोसारदों जेथिया साफ्रोमनिबो गोसोआव सोंलुआ फैखागोन, नङा होमबा? मिथिगौ आंबो। नोंसोर गाज्रि लिरदोंबाबो आंनि थाखाय गोजोननाय, मोजां लिरदोंबाबो आंनि थाखाय गोजोननाय, साफ्रोमनिफ्रायबो आंनि थाखाय गोजोननाय। नोंसोर आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबाय, सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आंनासो सालाया गिदिंलायला। आं रागा जोङाखै नोंसोरखौ, आं मोजांसो मोनदों, आं मोजांसो मोनदों। मिथिगौ आंबो ससियेल मिडियायाव ओंखारबा माबायदि मानसिजों सोंखारि जायो, माबायदि मानसिजों बुंजायो। खिन्थु मोजांखौ लिरनो नाजा आरोना। जायबायदि मानसिया एसे गाज्रि कमेन्ट लिरदों बे एसे मोजां लिरनो नाजाबानो जाबाय। लिरनोखौ सोर रोङा, लिरनोखौ सोर रोङा आजिखालि, फरायनोसो रोङा। 4 बोसोर 3 बोसोरनिफ्रायनो आजिखालि सब गोरों जाजोबगौ, मिथिगौ? नों सानदों नामा नोंखौल' जे लिरनो रोंगौ, नोंखौल' जे बे दिमागा दङ? आं सानो जे बे गाज्रि कमेन्ट लिरग्राया बिना दिमागा एसे खंख्ला। नों गावखौनो एसे ससियेल मिडियायाव बेखौ फानना लानाय जादों, मिथिबाय? आङो बारा बुंबाय थाया, आं बेखौनो बुंदों जे आं जेबो मोनाखै, मोजां जादों। जाय गाज्रि लिरदोंबाबो मोजां लिरदोंबाबो आं गाज्रि मोनाखै, जोबोद मोजां मोनदों। आङो बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम खर' गंग्लायनानै आं निमाहा बिबाय। गासैनिसिमबो आंनि भिडिअखौ नोंसोरो नुसनदोंबा अननानै सापर्ट खालामबानो जाबाय, सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आं बिदिनो मोजां मोजां लाबोबाय थागोन, नाजागोन नोंसोरनि सिगाङाव। आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। जाय आंनि नायगिरि लोगोफोर, नोंसोरथ' आरो आंखौ सिनायखायोनोसै। आरो जाय गोदानै नुसनदों बे अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, शेयार खालामना होबानो जाबाय, लोगो जाबानो जाबाय। आंबो लोगो जागोन नोंसोरजों। गासैबो अनलायनानै थानांगौ बर' हारिया, नङा होमबा? गासैबो अनलायनानै थानो नांगौ। जोंनि जिउआलाय दिनै दं गाबोन गैया, नङा होमबा? रावजोंबो एना एनि जानांगौ दरखार गैया। रावजोंबो एना एनि जानानै जोङो गावनि दुखुखौ, गावनि जिउखौ मालाबाबो खस्थ' दाला। मालायजों नांलायनाय माने, मालायखौ हिंसा जाना थानाय माने गावनि गोसोखौ दुखु होनानै थानाय। नों सासे मानसिखौ रागा जोंना थाबाय थागोन, नोंनि गोसोआ जोबोद दुखु मोनना थाबाय थागोन, मिथिबाय? नों गासैखौबो समान सानगोन, नोंनि गोसोआबो खुला जागोन, आराम जागोन, फुरथि मोनगोन, बयजोंबो रायलायनो गोसोआ खुला जागोन। नों जाय सासे मानसिखौ नोङो नायनो हाया बा नों रायजोजों नों मिलायनो हाया, होमबा नोंनि गोसोआ जोबोद गाज्रि जानानै थागोन, मिथिगौ? नोंखौ सानसे समाव बे साननायानो नोंखौ गाब्रहोनोबो हागौ, नोंखौ फोथैनोबो हागौ। ओंखायनो गाज्रि साननायखौ मालाबाबो दाला। गोरोन्थिया सोरना जायो सोरना जाया बेखौ बयबो मिथिगौ, नङा होमबा? बयबो मिथिगौ। जोंथ' आरो साननो हानाय हायै नङाना, जोंथ' आरो जुनार नङा। जुनारफोराबो साननो हानाय दङ, बिसोरनोबो माइन्ड होदों इसोरा साननो हानायनि थाखाय, जोंनोबो होदों साननो हानायनि थाखाय। नाथाय जोङो साननो हासेयावबो सोरबा बायदिया इनाय सानो, सोरबा बायदिया मोजां सानो, मिथिबाय? बाराद्राय इनाय साननाय गोसोखौ मालाबाबो दाला।
नों जेसेनो फुरथि थागोन जेसेनो नोंनि गोसोआ सुकुन मोनगोन गोजोन मोनगोन आरो नों जेसेनो गाज्रि मैला भाब गोसो सानना थाबाय थागोन नोंनि गोसोआ मालाबाबो उदां जाया मैला भाबैनो नोङो बावसोमलांनांगोन नोङो जिउखौ मोजाङै थानायाथ' बेबो बावनांगोन मोजां थानायाबो बावनांगोन गाज्रि थानायाबो बावनांगोन मिलायनानै थानायानो मानसिनि धोरोम मिलायनानै थानायानो मानसिनि धोरोम मानसिनि गुन मानसिनि आखुथाय नोंथांमोना आङो बाराद्राय बुंलांबाय आङो बे कमेन्टनि सायावनो फंनैसो बुंदोंमोन आङो कमेन्टखौ नायै आं रावखौबो लिरहरा आङो डाइरेक्ट आं फैनानैनो नोंथांमोनखौ बुंहरबाय आं जोबोद मोजां मोनदों नोंथांमोना गाज्रि लिरदोंबाबो मोजां लिरदोंबाबो आंनि थाखाय गोजोननाय नोंथांमोननि थाखाय गाज्रि मोनबाबो आंनि थाखाय गोजोननाय आङो बेखौनो दोननानै नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरो आंनि बुंनाया जुदि जादोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आंखौ सापर्ट खालामनानै होदो शेयार खालामनानै होदो रायजोफोर अननानै जै बर' हारिनि जै खुलुमबाय।